बावखुंग्रि हाजो गाखोनो थांगासिनो दं आरोना। लामाया ओरैबायदि ट्राफिक जाब्लाबो गारिफोरा सालायनो गारिजों रावबो रावखौबो नाया आरोना। बिदि मालाबाबो सानफेराखैमोन गेट मोनबाय नै मेन गेट मोनबाय। मेन गेट माने फार्स्ट गेट आरोना बेयो। नै नायदो लोगोफोर ओरैबायदि हाजार हाजार मानसि रोमै रोमै नुबाय आरो जों मोनसेल' गेट मोनबाय आरोना। ओरैबायदि इन्टारेस्टबो जायो आरोना। जेरै हागौ फट' नायनानै गाखोलांबाय थायो आरोना। हाला नै गोजौथार सफैबाय। मेंजोब्बाय। हालाहाय मेंजोब्बाय। जा मानसिखानो लाख लाख मानसि। आयु मेंग्लिजोब्बाय। नायदो नै लोगोफोर ओरैबायदि मानसिखा होंगो दोंगो। बेसेबा गोजौ गाखोलांबाय थादों हनै। हाजो गोजौथिनिसिम गाखोफैबाय जों दिनै। खेनसे जोंहा आवग्रिनो हादों। उदालगुरि जिल्लानिनो जनातन बसुमतारी। रिनि बर', बबिता बर'। आं फिन खेबसेबाव बिथांमोननि मुंखौ बुंनानै होनि। बिथांमोनानो जाहैबाय करबि बिश्वास, समरिया बसुमतारी, सीमाया दैमारी, बेयो इन्दि खुन्दुं लुग्रा मेसिन आरोना। मेसिनजों लुनो हायो आरो इन्दिनि फिथोबनिफ्राय। नैबे एम्फौ, बे एम्फौनिफ्रायनो इन्दि खुन्दुं ओंखारो नालाय। बेफोर गासैबो इन्दि खुन्दुंजों मुगा